आइ आफा बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो फैबाय थानाय दुर्गा फुजानि हामलायथिखौ बयनिसिमबो जासिग्रोबाय। दिनै जोंहा एग्जिकिउटिभ बे इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनि एग्जिकिउटिभ जादोंमोन। बेयाव जोंहा फैबाय थानाय बाइ इलेक्सन मोनथाम जोंहा समस्ति इउपिपिएलनि बा बिजेपि जिएसपि आरो एजिपि जोङो जथायै जों सरकार सालायदों। बेबायदि हिसाबै जोङो गसाइगाव आरो भबानिपुर आरो तामुलपुर बे मोनथाम समस्तियाव जोंहा बिजाथि होदों। बे बिजाथिखौ माबोरैबा जोङो देरहाहोनो हागोन बिनि थाखाय जोङो गोख्रोङै थिरांथा लानो थाखाय जोङो दिनै एग्जिकिउटिभखौ लानाय जादों आरो जों जेरैबाबो मोनथामबो समस्तियाव जों देरहागोन बेखौ जों रोखा नुनो मोनदों। मेडाम, नोंथांमोना जिहेतु दानो रुलिंआव दङ आरो दा नोंथांमोना बिटिआर ओनसोलाव आइजो माहारिनि थाखाय जौगाथायनि थाखाय जेरै टेक्सटाइल एन्ड हेन्डलुम आरो एसिजि आरो आइसिडिएस बायदि बायदिखौ लानानै माबायदि जौगाथायनि हाबा मावनो सानो? जोङो दिनै जोंनि आसामाव गोबां दानाय लुनाय हाबाफारिफोराव जोङो बेंगल साप्लाइ जागासिनो दङ। दा जाहाथे जोङो गुबुननिफ्राय साप्लाइखौ बन्द' खालामनानै जोंनि बे आसामावनो जोंनि दानाय लुनाय जोंनि आखाइजोंनो दरननाय जाहाथे खालामनो हायो। बिनि थाखाय जोङो बिटिआर ओनसोलनि आइजो माहारिखौ सिगांफोराव बावबायमोनबाबो सोरबाया दानाय लुनायखौ गारबायमोनबाबो जों दायो जाखांहोफिननो थाखाय जों जानजि खाफ्रादों जे जोङो इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनिफ्राय जोङो नैबे बाइ इलेक्सन जोबनायनि उनावनो जोङो मबिलाइज खालामगोन, सेमिनार लानाय जागोन आरो किसुमान गथ'साफोरा जे जोंनि दानि बारहावा दानाय लुनायखौ मोनबोआखै। दा बेखायनो बिथांमोनखौ दानाय लुनायाव एक्सपार्ट खालामनो थाखाय जोङो एक्सपार्ट आइजोफोर लाबोनानै दानाय लुनाय फोरोंनो नागिरदों आरो जोङो जायगा जायगा ट्रेनिं सेन्टारबो खुलिगोन बेखौ थांखि लानाय जादों। आरो जोंनि आइजो माहारिया जाहाथे न'खरखौ बांसिनानो आइजो माहारियानो सलायो हिसाबै दा न'खरखौ दैदेननो थाखाय आइजोआ जानजि खाफ्रानांगौनि थाखाय सोरबाया बिदिनो दानाय लुनायजों, सोरबाया अमा दाउ फिसिनानै बेफोरबायदि मावलांनो थाखाय जे जोङो अमाखौ मासे मानैल' फिसियोमोन न'आव, खिन्थु बोरैबा जोङो जुदि 30-40ता फिसिनो हायो नामा मोनसे गग्रायावनो दोननानै नैबेफोरखौ जोङो एजेन्डा लादों जे जोङो बेफोर हाबाखौ जोङो साफ्रोमबो आइजो माहारिया जाहाथे गाव गावनि न'खरखौ दैदेनलांनो हायो, फिसा फिसौखौ गोरों मोनसे स्टेजाव लाबोनो हायो, बिनि थाखाय जोङो थांखि लादों। इउपिपिएलनि वमेन विंनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ बेवहाय जिरायदों आरो बेवहाय आंबो बाहागो लाफैदों। इउपिपिएलनि वमेन विंखौ स्ट्रं खालामनायनि थाखाय बिथांमोना माखासे बिथिंखि लादों आरो बेजों लोगोसे फैगौ बिसायख'थियाव आइजोफोरनि जि माखासे मावनांगौ खामानि बिनि सायाव बिथांमोना सावरायदों आरो जोबोद मोनसे मोजां सावरायनाय जादों। इउपिपिएलनि आइजो गांखंआ फैबाय थानाय समाव बड'लेण्डनि आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय माखासे थांखि लादों आरो बेफोर थांखिफोरखौ गासैबो मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो बिटिआर सरकारनिफ्रायबो बिथांमोननि एजेन्डाफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो अराय सम सांग्रां जागोन। सार, नैबे 29 नं गसाइगाव बियाबाव गोबां गोख्रों दोलोफ्रा जेरै कंग्रेस, बिपिएफआबो बिजाथि फसंदों। बे समाव इउपिपिएल दोलोजों माबायदि कन्टेस्ट? इउपिपिएल आरो बिजेपि जाय बिजाथिखौ फसंदों बे बिजाथियानो देरहागोन। मानोना थांनाय इलेक्सनफ्राव बिथांमोना खौसे जानानैबो देरहानो हायाखैमोन। दा ओंखायनो नैबे इलेक्सनाव जे इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि बे जे जोङो ज' जानानै खामानि मावदों बे दोलोआनो देरहागोन, बेयाव खुनु सन्देह गैया। थांनाय खेबसेयाव एइउडिएफ, कंग्रेस, बिपिएफ लोगो नांदोंमोन, बेवहायसो बिथांमोना 10,000 भट बारा मोन्दोंमोन, नाथाय दा बिथांमोना हारसिं जाबाय आरो बिपिएफआ आगोलनि अबस्थायाव गैला। नंखायनो बियो कमप्लिटलि चेन्ज जागोन आरो सोलायगोन आरो एबार जोंनि बिजाथियानो जेरैखि जाया देरहागोन। बेसेबांसो रोजा भट बांसिन मोननानै देरहागोन? खमसे खम 25,000 बांसिन भट मोननानै जोंनि बिजाथिया देरहागोन। सार, नुनो मोनदों सारनि जे राइटिं पेड, बे राइटिं पेडजों माने माखासे एलिगेसन खामानि मावदों होननाय बिनि खोनादों। माखासे सिखाव मानसिफ्रा एबा बेबायदि एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा बेखौ खालामदों, जों केस होदों बिनि सायाव जे खावनानै नङा, बेयो गाव प्रिन्ट खालामनानै लादों, डुप्लिकेट प्रिन्ट खालामनानै बेखौ मानसिफोरनो देखायनानै फैसा बिदों होननानै जों मिथिदों। जों लोगो बिनि सायाव एफआइआर होदों आरो बियो खम समनि गेजेरावनो बियो एरेस्ट जागोन।